दायनिगिरि नङियासो हमनानै लांजादों जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै मानो होनना बुङोबा जोंहाथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो दाथ' रेप केस आरो किडनेपिं केसाव खुलिदों दा मा बुङो बेथ' फुरा नंखाय नोंसोरनि सिगां नोंथांमोननि गामियाव साबा दुथांफोरा सोरबा सासे सिख्लाखौ लाबोनानै रेप खालामदों होनना बुङो नोंथांमोना मा बुङो बेथ' टटेलि मिसा नंखाय बियो दानि जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट मा निउसमोन बेयाव हगारनाया टटेलि मिसा खारन जोंनि गामियाव जिथु जादों जाथाया बे गथ'फ्रा गामिनिनो आरो गामियाव गारिबो सोफैनाय लोगो लोगो मा गारि होननानै नायदोंमोन जाथायाथ' रेप केसनो खिन्थु बे गथ' साब्रैया नङा जिथु जों गामिनिफ्राय हमना लांनो बे साब्रैया नङा बेयाव निस्सय सासेया दंमोन खोमा जों मिथिया खिन्थु गामिनि गथ'फ्रा गामियाव गारि सोफैनाय लोगो लोगो बे गारिया मानो फैदों बेखौ नायदोंमोन निस्सय नुगोन माबा मोनसे मावदोंब्ला खिन्थु बे गथ' साब्रैया नङा नङा कारण गामिनि रायजोफ्रानो सोरखारखौबा बुंनो हागोन नंगौ नङाखौ सासे जानायाथ' बहागि मेला खालि जादों ओमफ्राय बिदिनो मानसिफोर नुनानै खबर हरबाय नायहैबाय नायहैनानै नुग्रा दायनिगिरि नङियासो हमनानै लांजादों जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै मानो होनना बुङोबा जोंहाथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो लिंहरनायाथ' बिनि हेल्पारानो लिंहरदोंमोन हेल्पारा लिंहरनानै नायहैबाय नायहैनानै जाय नायहैग्रा बिसोर लांदों जाय भाइरेल खालामदों बेखौथ' मोनाखै जोंथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो दाथ' रेप केस आरो किडनेपिं केसाव खुलिदों दा मा बुङो बेथ' फुरा नंखाय मानो होनना बुङोबा आंहा फिसालाबो सासे दंखायो आरो बयबो नुखादों जोंनि मावनानै जानायखौ बे हिनजावानो रिन्जिखा मानो हरनि 12टा 1टायाव फैनानै मालाय गामियाव बिदि खामानि मावफैनांगौ बिसोरखौ बेखौथ' नायफैखागोन ना एसेबाबो मा जादों मा थादों मालाय गामिनि लामा लांगोनायाव मानो बिदि गाज्रि खामानि हाबा मावनायखौ सोर नायफैया जानो बयबो नायफैगोन बयबो नायफैनानै बे सासे भिडिअ खालामबाय सोर हगारखो सोर माखो आंनि फिसाया नायहैफानायासो बिनानायावनो हमनानै लांजाबाय बेथ' जोबोद भुल ना जोबोद भुल खामानि मावनाय जादों सायावहाय आंना जोंनि स्कुल न' खाथियावनो जाथाय जानायलाय साया जोंनि स्कुल दैमुगुरि गामियाव एलपि स्कुलाव माने फिसाया सोर मटर दोनफैदों बे जायगायावलाय होननानै नायनो फैदोंमोन नाथाय बिसोरबो बिदि जाथाय जागोन होननानै मिथियाखैमोन नायनो फैनायाव दानिया लोगोफोरखौबो नै जोंनि रायजो स्कुलाव माबा मोनसे जाथाय जानानै दंफैयो नायनो फै होननानै लेंहरनायाव दाना ज' फैनायाव बिसोरखौसो अनागारि दाय फानबाय सोर साफायखो सोर माखो सोर हगारखो दा गावसोरनो मिथिनानै मोनासै फिसाफ्रा बिसोरखौ अनागारि दाय फानदों नाथाय बेफोर दायखौ नोंसोरो माबा खालामनो मोननाय नङा जों बिमा जोनोमगिरि जानानै फिसाखौ हगारनांगोन जाथायाथ' जोंनि दैमुगुरि गामिनि एलपि स्कुलाव जादों थिग हरनि 12टा 1टा जाबायमोन हरहाय दा बे स्कुलाव मानो गारि थाफैखो दैमुगुरि गामिनि एलपि स्कुलाव जादों थिग हरनि 12टा 1टा जाबायमोन हरहाय दा बे स्कुलाव मानो गारि थाफैखो सोर आलासि फैदों होननानै बे न' खाथिनि सहेन गयारि होननाया नायफैदोंमोन नायनायाव बे गारियाव नुबाय जौ लोंलायगासिनो दं हौवा हिनजाव बायदि बे गथ'आ ओरैनो रेन्दिबाजिखा आरो बे बहुद बदनाम जाखानाय आरो बे सेंग्रायाथ' सेंग्रा हिसाब गैयै बेहा केस दङ सेंग्राखौनो होननांसिगोन जों हौवा मोननाय हिनजाव मोननाय फिसाबो दङ बे बबे केसाव जरित गैयै दं थानायानो बेखौ मिथिजोबखागौ जरित दं होननानै दा बे गारिखौ नायनो फैनायाव जोंनि गामिनि सजा गथ' गोनां सेंग्राखौ फासायनाया बे जोबोर अयनाय जादों आरो जिथु बड'लेण्ड बुब्लियाव होदों बे अयनाय जादों
बिथांमोना बेयाव फैनानै सोंग्रोफैनांगौमोन जाथाया मा जादों होमब्लासो डिटेल्सखौ होनांगौमोन दा बे जाथाया मिसा बे नंखाय बे हिनजावसायानो गाज्रिखा रिन्दिबाजिखाथार जों मिथिनायाव दा जेसेबांनाखि मानसिफोर हमदोंना जों गामिनि दं आरो दैमालु सेन्टारनि मेकानिक दं बायदिसिना दङ बिसोर नायनोसो थांदोंमोन जाथायखौ दा बे बिसोर मानसिफोरखौ बिना आदायावनो हगारनांगौ जों बेखौ दाबि खालामो जाहाथे बिथांमोनाव केस बायदिसिना जेबो थाया बिना आदायावनो हगारहरनांगौ आरो भिडिअ भाइरेल खालामनाया भाइरेल खालामदोंनिया बे मानसिफ्रा ज' जाबाय सोर खालामखो सोर माखो जोंथ' बेखौ मिथिला बे बिसोरथ' भिडिअ भाइरेल खालामग्राबो नङा सोरबा सासे सानैया भिडिअ खेबनानै लानानै बेखौ भाइरेल खालामदों खुलुमबाय आं सोरखौ बस'फानि बिमा आंनि फिसाया बिदि नङामोन लोगोफोरजों खसिख्लांबाय जों गामियाव जानायखाय बे गथ'आ बहायना फैदोंमोन बे लामायाव नुबाय बेबो स्कुल आरो मन्दिर बेयाव हमबाय बे हिनजावसाया असयबखानो मानसि मोजां नंखायानो बियो मालाबा नङा मालाबा गोजावफिनगोन बियो